थांनाय शुक्रबार मैया 2 रिंगायाव लाइमुथि बाजार दखानाव सासे बिपिएफआव थांनाय एनडिपि बिथाङा जोंनि गेजेराव बुंफैयोदि 5 लाख लन मोनगोन बेखौ इलेक्शननि सिगाङावनो मोनगोन बेखौहाय बिथाङा बुंदों। बे समाव जोङो एटलिस्ट आङो कनफियार खालामदों जे बे 5 लाखखौ इजियै माबोरै मोननो हागौ। खुब सम्भब जोंनि एसे गोबाव संग्राम खालामबोनाय जोंनि एनडिपि जायफ्रा एनडिपिआव दंमोन, एनडिपिआरआव दंमोन, एटलिस्ट एनडिपिएसआव दङमोन, जेसेबां गोलाव संग्राम खालामबोनाय बिथांमोना बा जोंनि आफाद एनडिपि हिसाबै मोननांगौ रिहेबिलिटेसननि मोननांगौ प्राइभखौ दिनैहाय बिटिआर सक्तिनि गेजेरजों आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि गेजेरजों जोंनि एनडिपिनि गबिन्द बसुमतारी जोंनिनो आफादगिरि बिथाङासो बिनि आखायाव दङ। बे गासैखौबो सरकाराव जोङो बिटिआर सरकारखौ जों जेब्ला इमप्लिमेन्ट खालामगोन बे समावसो जोङो एनडिपिनि प्राइभ मोननांगौफोरखौ मोनगोन। आं बेखिनि खोथाखौ आं बुंदोंमोन। अब्ला बियो बुंदों जाहैबाय पार्टि बियो खुनु पार्टिनि नङा होनना बुंदों। अब्ला आं बेखौ बुंबावदों जे पार्टिनि नङाब्ला माबा मोनसे सरकारा बेखौ बोरै होनो हानांगौ। किन्तु बे 5 लाख लनखौहाय होनो थाखाय सरकारा दा जेबो खाबु गैया बा होनाय नङा, आं बेखौहाय खाथां बुंदों। अब्ला बिथाङा बुंबावोदि बेखौ गोरलैयैनो मोनो। दा बेवहाय जोङो मोनथारोब्ला जों बेखौहाय एसे खबर लालायनाय जागोन जे जोंनि इउपिपिनि जोंनि लिडारफोर दं आरो जोंनि माखासे जयेन्टलि जोंनि सिगांनि आफादफोर दङ, जों बिसोरनाव सोंगोन होननानै आं बे बाथ्राखौ बुंदों। जोङो दिनैहाय मिथिनो मोनबाय, जोङो बेखौ बिबिचना खालामनानै मोनबाय जे बे गासैबो बुहा। जों बेखौहाय जोंनि लाइमुथि एरिया हिसाबै जों बेखौ लाय होनाय नङा आरो जोंनि रायजो राजाफ्रा बा जोंनि भुगिनाय खस्थ' मोननाय जोंनि जिथुनाखि संग्राम खालामबोनाय जोंनि मानसिफ्रा बेखौहाय फोथायाखै, बियो जाहाथे नंखाय। आरो बुंबावोदि जाय बिथाङा बेखौ मोनसे स'स लाबोदों बिथाङा जाहाथे गुबुन गुबुन एरियायावबो बे खाबुखौ मोननो समायथाव नङा आरो बियो नङा, बेखौ फोसावनाय जाबाय। आं बिथांनिसिम बेखिनिखौनो सोंखारिनानै आंनि बे फोसावनायखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय।